दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि सिङाव डेपुटि कमिशनारनि लांगोना खाथियाव जोङो 2 घन्टानि मोनसे धरना हाबाफारि लादों जायाव जोङो जि इनजास्टिस मोनसे जालांबाय फेक एनकाउन्टार मोनसे जालांबाय क'क्राझाराव बिनि फारसे नोजोर बोनानै आरो गासै तथ्य पार्टी जों फाइन्ड आउट खालामनानै नागिरनानै दिनै जों मिथिनो मोनो आरो जों न'खरावबो थांबाय आरो न'खरनि सोद्रोमाफोरजों जों रायलायबाय सावरायबाय आरो गासै जि मोनसे जाथाय बे जाथाया माने बिराद गिदिर मोनसे फान्दायनायनि गेजेरजों बे जोंसार आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोनखौ माने एनकाउन्टार खालामनाय जादों आरो बिनिखायनो बे फेक एनकाउन्टारनि एगेन्स्टै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै आरोबाव धरनानि गेजेरजों जों स्पष्टयै मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनिसिम मोनसे आर'जलाइ जों दैथायहरगोन जायाव जोंनि बे जुडिशियेल इनक्वायरि जों बिनाय बेखौ इन्डिपेन्डेन्ट मोनसे इम्पार्शियेल इनक्वायरि खालामनांगौ आरो बेजों लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोरनो मोनसे फोलोमनो हानाय जि अनसुंथाइ बेखौ सरकारनिफ्राय होनांगौ बेखौ जों दाबि दैखांदों लोगोसे इयुनाव जाहाथे आरोबाव बेबायदि फेक एनकाउन्टार जाया बे फारसे नोजोर लानो थाखाय जोङो खावलायदों मानोना बिटिआर गोरोबथानि उनाव जे 2020नि जोंनियाव 27 जानुवारिनि उनाव दिनै बे मोनसे बिराद गिदिरथार मोनसे फेक एनकाउन्टार जादों आरो बे जेराव जोंनि ओनसोलाव गोजोन थासारिया मोनसे सम फैबाय आरो गोजोन महरै जोंनि ओनसोला दंगासिनो दङ आरो बिनिखायनो बे गोजोनाव जाहाथे अरायसम डिस्टार्ब खालामा आरो बे गोजोनै थानो लुबैनाय जों सुबुंफोरखौ बर' हारिखौ जाहाथे आरोबाव बेबायदि नासयनाय थासारिजों एनकाउन्टार खालामनानै बे जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे बेबायदि सिलिंखार खालामा जों बेखौ खावलायो आरो बिनिखायनो दिनै बे धरनानि गेजेरजों जोङो आसाम सरकारनिसिम बेबायदि मोनसे खौरां जों दैथायहरगोन जाहाथे इयुनाव आरोबाव बेबायदि जाथाय जाया दिनैनि समाव जोङो सिगांनिफ्राय माखासे षड़यन्त्रखौ जोङो माने सोरबाया लानाय बेबायदि मोनसे थासारि जों नुहुरो मानोना गोबां माने बायदिसिना सुबुंफोरनि थुननायाव दिनैहाय बिटिआर सुक्तिनि उनाव सिलाय लाग्रा आफाद जोनोम मोननायनि मोनसे लामा फैदोंमोन नाथाय एनएलएफबि होननाय आफादा फैफिननायनि उनाव आरोबाव दाखालि सानब्रै सिगां जाय बिथांमोना गावसोरखौनो ULB होननानै फोसावनानै लाबाय दा बैफोरबादि मोनसे थासारिया दिनै बर' जाथि बा बर' हारिनि थाखाय मोनसे गनायथाव सम नङा जाय समाव दिनै सिलाय भारतनि आन्दलनजों फैयै फैयै जोंनियाव माखासे सुबुंफ्रा जोंनि बर'नि गेजेरनिफ्रायनो लाइमोनफ्रा बेफोरबादि खालामनायनि थाखायनो दिनै पुलिसफ्रा बिथांमोनखौ न'निफ्राय बोखांदों होननानै जों मिथिदों दा बिनिखायनो जोंनि लाइमोनफ्रा सांग्रां जानांगौ जाहाथे बेबादि माखासे थुलुंगाथाव जे भायलेन्सखौ थुलुंगा होनाय एबा दावराव दावसिखौ थुलुंगाथाव माखासे बाथ्राफोरखौ कुनु दिन ससियेल मिडियायाव लिरनाङा मानो होनबा जों अरायसम गोजोन हास्थायनानै जास्टिसखौ जों बिनांगौ जोंसार आरो जनकनि नामै जास्टिस बिनायनि मुङाव दिनै सोरबा बन्द'कल खालामनायावबो दाखालि जे जाय संगठनफ्रा बे ओनसोलाव गैया दा बेफोरबायदि माखासे फेक संगठन दाब्रबनाय फेक माने बिग्रायारि आफाद दानो नागिरनाय दा बेफोर गासैखौबो जुदि थुलुंगा होनो थाङोब्ला दिनै जोंनि समाजाव दिथा गैयै मोनसे लामायाव थांगोन आरो बिनिखायनो बेफोरबायदिनिफ्राय जोंनि लाइमोनफ्रा ससियेल मिडियायाव कमेन्ट होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ दिनै जाय अफिसारा जोंनि डिमान्डआवबो दङ जाय अफिसारा बे फेक एनकाउन्टारखौ लिड खालामलांबाय बिथांखौथ' जोंना ट्रान्सफार नङा बिथाङा साख्रिनिफ्रायबो होखारजानांगौ एबा बिथांनि सायाव गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन साजा लानांगौ जाहाथे बिनिखायनो जोङो दिनै इम्पार्शियेल मोनसे जुडिशियेल इनक्वायरि जों बिनाय जादों दा बे राहाया दिनै जुडिशियेल इनक्वायरिनि उनाव एबा बेबादि इनभेस्टिगेशननि उनाव आसाम सरकारा जेखौ दिनै लवार आसाम कमिशनारनि दायित्व बे इनभेस्टिगेशनखौ जागायदों जों मोजां मोनदों जाहाथे बेबादिनो मोनसे फेक एनकाउन्टारखौ दिनै माने गैया खालामनो थाखाय जोंनि ओनसोलनिफ्राय भारत सरकार आसाम सरकारा जाय अफिसारा लोब्बा दं बिनि सायाव गोख्रों साजा लानाया मोजां जानिबो सुबुं जोङो मुंख्लं जालांबाय आरो गोबां सुबुङा बेबादिनो पुलिस मिलिटारि एनकाउन्टार फेक एनकाउन्टारजोंहाय रुंसारि जानो गोनां जादों दा नंखायनो जोङो दिनै खावलायगोन जे बेबादि मोनसे थासारिनिफ्राय बयबो जानगाराव थानांगौ आरो बेबादि गोजोन थासारिखौ नस्थ' खालामनाय एबा सिमफायनायनिफ्राय माने बिथांमोना गोजानाव थानांगौ जाय जि राहाया दिनै गोजोननि महराव आरो गणतान्त्रिक महरै गोबां हाबाफारिखौ जों लालांनो हायो आरोबाव जोंनि जेसेबां अभाब अभिजुग जे समाजाव रांखान्थि बिथिं समाज जौगानाय
आरो सोलोंथाइ जौगानाय बे खामानियाव जों बयबो मुखुब जानानै दिनै हारि जौगानायनि खामानि मावनो सम फैबाय। दा बिनिखायनो जों गोजोनखौ अरायसम हास्थायो आरो बेबादिनो इयुनाव जाहाथे बेबादि मोनसे थासारि दाफैथों आरो इयुनाव जों लाइमोनफोरखौ खावलायगोन जे बेबादि मोनसे बिग्रायारि आफाद जोनोम होनानै दावहा नांनांगौनि बे सम गैया आरो दिनै सिलाइनि दावहाया गासै आसामाव जोबनायनि लामा लागासिनो दङ आरो बेखौ फोजोबनानै लानांगौआ बे जोंनि दायथ'। दा बिनिखायनो जों बे फारसे नोजोर बोनानै खावलायो जाहाथे आरोबाव फिन बेबादि मोनसे थासारि जोंनियाव फैया। दिनै जोङो गोबां थासारिखौ गोदान गोदान महराव माने प्रसासन बिफाननिफ्रायबो लानायखौ जों नुदों। जाहोना जाबाय जे जाय बिथांमोना बेफोर नैबे फेक एनकाउन्टारखौ लानानै जों गासै दल संगठनफ्रा जुदिअ प्रटेस्ट खालामदोंबाबो आन्दलन खालामदोंबाबो दिनै माखासे सुबुंफोर दङ जे बिथांमोना ससियेल मिडियायाव माने गोबां रोखोमनि प्रसार गाज्रि राव बाहायनाय गाज्रि बाथ्रा लिरनाय सरकारनि एगेन्सै एबा जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि एगेन्सै दा बेफोर बाथ्राया गनायथाव नङा। मोनसे गोग्गो समाजाव गोग्गो महरै प्रतिबाद खालामनाय प्रटेस्ट खालामनायनि बयहाबो मोन्थाय दङ। गणतान्त्रिक दाराजों बयखौबो प्रतिबाद खालामनायनि जास्टिस बिनायनि थाखाय जोङो जेरै आन्दलन खालामो बेबादि मोनसे खामानिनि थाखाय जोंहा बयबो आन्दलन खालामनायनि खाबु दङ। नाथाय ससियेल मिडियायाव बे बायदि रोखोमनि जे माने भाइलेन्सखौ थुलुंगा होनाय एबा दावराव दावसिखौ थुलुंगा होनाय माखासे कमेन्टस एबा बोसोन बेबादि माखासे सुबुंफ्रा जोंनि बर'नि गेजेरनिफ्रायनो लाइमोनफ्रा बेफोरबादि खालामनायनि थाखायनो दिनै पुलिसफ्रा बिथांमोनखौ न'निफ्राय बोखांदों होननानै जों मिथिदों। दा बिनिखायनो जोंनि लाइमोनफ्रा सांग्रां जानांगौ जाहाथे बेबादि माखासे थुलुंगाथाव जे भाइलेन्सखौ थुलुंगा होनाय एबा दावराव दावसिखौ थुलुंगाथाव माखासे बाथ्राफोरखौ खुनु दिन ससियेल मिडियायाव लिरनाङा। मानो होनबा जों अरायसम गोजोन हास्थायनानै जास्टिसखौ जों बिनांगौ। जोंसार आरो जनकनि नामै जास्टिस बिनायनि मुङाव दिनै सोरबा बन्द'कल खालामनायावबो दाखालि जे जाय संगठनफ्रा बे ओनसोलाव गैया दा बेफोरबायदि माखासे फेक संगठन दाब्रबनाय फेक माने बिग्रायारि आफाद दानो नागिरनाय दा बेफोर गासैखौबो जुदि थुलुंगा होनो थाङोब्ला दिनै जोंनि समाजाव